हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटिज इउट्यूब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैलायबाय आं दायो आगमा रुवाति बड' सिरियालनि पार्ट 18नि सायावहाय आपडेट्स लानानै। स' लोगोफोर मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासिम नायलांदो। लोगोफोर नोंथांमोना जाय दासिमबो आगमा रुवाति बड' सिरियालनि पार्ट 17खौहाय नायाखै नोंथांमोना बगाजुलि कमेडियान इउट्यूब चेनेलावहाय थांनानै नायनो हासिगोन लोगोफोर। आरो जाय नोंथांमोना आगमा रुवाति बड' सिरियालनि पार्ट 17खौहाय नायखांबाय नोंथांमोना दायो गोबाङानो पार्ट 18खौहाय नायनो थाखाय नेनानै दंना लोगोफोर नोंथांमोना आगमा रुवाति बड' सिरियालनि पार्ट 18खौहाय गाबोन एबा 18 मेआवहाय नुनो हागौ लोगोफोर। ओरैनोथ' बगाजुलि कमेडियान इउट्यूब चेनेला आगमा रुवाति बड' सिरियालनि गासै पार्टफोरखौहाय साननै एबा सानथाम बिदिनि गेजेरावनो हगारखायोना लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोना जाय आगमा रुवाति बड' सिरियालनि पार्ट 18खौ नायनो थाखाय नेनानै दं नोंथांमोना गाबोन एबा 18 मेआवहाय नोंथांमोना नुनो हागौ दि लोगोफोर। स' लोगोफोर जाय नोंथांमोना नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दं नोंथांमोना एसे नेना थाथ'दो लोगोफोर। आसा खालामो बगाजुलि कमेडियान इउट्यूब चेनेला आगमा रुवाति बड' सिरियालनि पार्ट 18खौबो थाबैनो आपल'ड खालामगोन एबा साननैसोनि गेजेरावनो आपल'ड खालामगोन। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना जाय दासिमबो आगमा रुवाति बड' सिरियालनि पार्ट 17खौहाय नायाखै एबा नुवाखै नोंथांमोना बगाजुलि कमेडियान इउट्यूब चेनेलावहाय थांनानै नायदो लोगोफोर। बिथांमोना पार्ट 17खौ अलरेडि आपल'ड खालामखाबाय लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना सोर बबे डिस्ट्रिक्ट एबा बबे गामिनिफ्राय नायदों कमेन्टआव खोन्थाहरनो दाबावदि लोगोफोर। आरो जाय नोंथांमोना आगमा रुवाति बड' सिरियालनि पार्ट 18खौ नायनो थाखाय नेनानै दं नोंथांमोना एसे नेना थाथ'दो लोगोफोर। स' लोगोफोर दिनैनि सर्ट आपडेटआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौहाय नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बेबायदिनो आपडेट्स भिडिअ मोनबाय थानो थाखाय। स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।